नाथाय नोंनि होनाय गियानफोरा अराय समनि थाखाय जायो आफा बेनिखायनो दिनै बे कनफारेन्सनि गेजेरजों नैबे जोबथा सेसनाव आफा जोङो नोंखौनो हांख्रायदों नोंखौनो लोगोसे थानायखौ जों लुबैदों फैदों जों लोगोसे थादों आरो आफा जोंखौनो हास्थायनाय बायदि साफा साफा व्यक्ति साफा साफा जोलाव सिख्ला साफा साफा ख्रिस्टियान बिमा बिफाफोर साफा साफा उन्दै उन्दै गथ'फोर नोंखौ मानिग्राफोरखौ खालामग्रा फोरबो नोंखौनो जोङो हांख्रायदों जोङो आफा गोबां समाव मिथिया आफा बे संसाराव मा जालांगोन मा जागासिनो दं नाथाय नोंनि गोथार गोसोआ जोंनो खोन्थागासिनो दं नोंखौ आफा जोंहा लोगो हमनायनि समा खाथि जाबाय लोगो हमनायनि समा फैबाय जोंनि अरायनि दिनाव जोङो थांनायनि समा जोंहा फैबाय बेनिखायनो आफा बे गोब्राबथार मुगायाव जोङो नोंखौ हांख्रायदों नोङो जोंजों लोगोसे फै आरो जोंनि मानगोनां आलासिया जोंखौ फोरोंलांबाय आफा बेफोरखौ मोनफा मोनफा सानफ्रोमबो आफा जोंनि जिबनाव एप्लाइ खालामनानै इउटिलाइज खालामनानै बायदि आफा नों जोंजों लोगोसे था दिनै गाव सोलोंनानै गाबोन न'आव थांनानै जोङो जेन' बावहैया गाबोन जोङो नोंखौ जेन' बावनानै बेबायदिनो नोंखौ नागारनानै गुबुन मोनसे जीवन जापन जोङो खालामा बेनि थाखाय जोङो आफा नोंखौ अराय सम हांख्रायदों नोंखौ जोङो हांख्रायदों नोंखौ जोङो हांख्रायदों आफा नों फैदो जोंजों लोगोसे थाफैदो आरो जोंनि बिनायखौबो खोनासंबाय होननानै जों फोथायदों मानोना आफा नों खोनासंग्रा इसोर आरो नों खोनासंग्रा इसोरनि अनसुला इसोरनि जों फिसाफोरखाय आफा जोङो नोंनियावबो गुरै जानानै फैदों आरो जोंनि बे गुरै जानायखौ जों नाजावबाय आरो जों बयखौबो आशीर्बादनि अखाखौ खोख्लैबाय होननानै जोङो फोथायनानै बे उन्दै आरज नोंनि आथिंखौ मोनबाय जोंखौ बाख्नायबाय बोदों गासिबो ख्रिस्ट'नि मुङाव आमेन हामबायसै